जोङो इसोरनि मुं लाग्रोदिनि बयबो ओम पूर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः। ओम उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 23थि बोसोरारि जथुमा लोगोसे उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम फोसाव आफाद आरोबाव उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफादनि 21थि बोसोरारि जथुमा लोगोसे उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनिबो 21थि बोसोरारि जथुमा। बे जथुमाया मैयानिफ्राय जागायदों। बे जथुमाजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा जि सावरायमेल लादों, बे सावरायमेलखौ सामलायबाय थानाय उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि मानाव गेदेर आफादगिरि आफा बिथांजों लोगोसे बिथांनि नेहाथारि बाबा आरोबाव गोदानै बिबान मोननाय आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि बाबामोन सावरायमेलाव फुंखा सुबुं महरै हांख्राय हरजानाय रौता कलेजनि बिबुंगोरा आरो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिनो सोलोंथाइ नेहाथारि आंनिनो बिदा कामाख्या ब्रह्म बाबा, आं सानाखैमोन दिनै जौसां गंसेयाव बिदा फंबाय बिदि लेक्सार मोनसे सेमिनारनि लेक्सार होनो मोनगोन होननानै। थ' आंनि थाखाय खाफाल गोनां। आरो बे सेमिनाराव बाहागो लाफैनो हानाय डि ब्रह्म खुगा लाइसिनि गाहाय सुजुगिरि रन्जन नार्जारि आफा, बाबाया दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद प्रसार संसदनि लाइमोन प्रसार संसदनि प्रसारक, उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि बोसोनगिरि मानाव गेदेर आफा, दहाय फुंनिफ्रायनो गुबुन गुबुन हाबाफारियाव बाहागो लानाय गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि आइमोन आफामोन, उदालगुरि जिल्ला आइजो आफादनि ब्रह्म धोरोम आइजो आफादनि बिबानगिरि आइमोन, लाइमोन आफादनि बिबानगिरि आइमोन, आरो बेहाय एसे आगोलावसो शास्त्र बिसार जालांबाय धोरोम सान्थौ बिजिरनाय। बे हाबाफारियाव बाहागो लानाय दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि गाहाय फोसावगिरि मनरन्जन आफा, बाबाया दा बेयाव गैया, थेवब्लाबो आंनि खुलुमनाय जासिहरबाय। आरोबाव बे शास्त्र बिसारावनो गुबुन गुबुन आयदायाव सान्थौ बिजिरफैनाय मानाव गेदेर आफामोन आइमोन, बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। आरो नैबे सावरायमेलाव खोनासंनो सायनासालियाव जिरायफैनाय बयनिख्रुइबो मान गोनांसिन आइमोन आफामोन, रौता हालामनि रायजो राजा आइमोन बाबामोन, बेलासिनि गोजोन हामलायनाय आरो आंनि खुलुमनाय नोंथांमोन बयनिसिमबो आङो जासिहरबाय। रौता हालामाव आं दिनै गिबि खेब बेबायदि मेलाव बाहागो लाफैदों। उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादा सेमोनबो आंखौ हांख्रायदोंमोन। सेमोन बर' थुनलाइ आफादनि सनितपुर जिल्लानि
बोसोरारि जथुम्माया एखे थारिखआवनो जानायलाय आं फैनो हायाखै। बर' थुनलाइ आफादनिबो सनितपुर जिल्लानि लेङाइ आफादगिरि हिसाबै आं हजों थानांबाय। दा देग्लाय बोरैबा आरोबाव दिमुसा बाबाया गले गले हांख्राय हरबाय, फैनांगौ जाबाय। गोजोननायबो मोनदों आरो अदालगुरि जिल्लानि ब्रह्म धोरोम सिबियारि आइमोन आफामोनजों मोगा मोगि जानायनि जि मोनसे खाबु होबाय, बिनि थाखाय आं अदालगुरि जिल्ला लाइमोन आफादनो आङो साबायखर बावदों। आं गोलाव बुंनाय नङा, टपिकआबो बारा गोलाव नङा। दा निमाहा बिगोरो, आलासिखौ एसे गोजाननि होननानै खोनायोब्ला गोजाननि आलासिनि लेक्सारा एसे गोलाव जागोन, गोदै जागोन, बेबायदि मोनसे मिजिं थायोनो खोनासंग्राफोरनियाव। दा आं बारा गोजाननिबो नङा, आंनिया बाथासिफोर नङा, ढेकियाजुलिनि। आरो आङो बेबायदि बेसेन गोसा लेक्सार होग्रा मानसिबो नङा, एसे खाब्रां खाथां आंनिया। आरो इसिबां एकाडेमिसियानबो नङा आङो, पलिटिसियानबो नङा, बाथ्रा बुंनायनि इसिबां हुदाबो गैया। जायखिजाया नोंथांमोन बायदिनो आंबो जायगायाव धोरोम मिटिंफोर जायोब्ला खोनासंनो मोजां मोनो, बाहागो लानो मोजां मोनो। नंगौ, बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि हिसाबै एफा एनै लेक्सार होयो, बे मोनसे हुदाया दङ। खिन्थु धोरोम बिथिङाव आंहा एकदम बेबायदि शास्त्रनि आंनाव गियानबो गैया। दा बेयाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफानि गोग्गो सोलोंथाइजों बर' समाजखौ फोसाबनो मा मा बिहोमा होलांदों, बिनि सायाव सावरायनाय जागोन होननायखाय आङो इंगित होबाय आरो दे बिदिबा आं थांगोन होननानै। शास्त्र बिसारफोरबाथ' आं जाखाया नालाय। दा आइमोन आफामोन, गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बिहोमा होननानै बुंनाय लोगो लोगो जोङो बेखौ सावरायनानै फोजोबनो हानाय मोनसे टपिक नङा। दा बै बाबानि बिहोमानिनो मोनसे आयदा बियो, सोलोंथाइ बिथिङावबो जे बाबाया बिहोमा होलांदों बर' समाजाव। गोग्गो सोलोंथाइ होनायनि गेजेरजों बर' समाजखौ फोसाबलांनो, बर' समाजाव मोनसे गोग्गो थासारि सोरजिलांनो, बर'फोरखौ मोनसे मुगैजानाय थासारिनिफ्राय बोखांनो, बेबायदि माखासे खामानि मावलांदों। दा बेखौ सावरायैनि सिगांनो जों बुंग्रोनांगोन, बर'फोरनि जि रिनाइसेन्स, गोदानै जि मोनसे गुस्लायनायनि जावरिखांनाय, बे जावरिखांनाया गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि समनिफ्रायनो जागायदों। बिनि सिगां जागायाखैमोन। जों दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफाखौ धोरोम गुरु हिसाबैल', धोरोम फोसावनाय नोजोरजोंल' जोङो आजावोब्ला जानाय नङा। गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफाया धोरोम फोसावनायनि अनगायैबो गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावलांदों। आरो बे खामानि मावनाया मोनसे माहारिबाद सानस्रिनिफ्राय सोमजिनाय। जाय मानसिनियाव नेसनेलिज्म सेन्टिमेन्ट थायो, माहारिबाद सानस्रि थायो, बैबायदि सुबुंनियाव जाथिनि फारसे अनखांनाय, जाथिखौ माबायदिब्ला जौगाहोनो हागोन, हारिखौ माबायदिबा अलखदनिफ्राय बोखांनो हागोन, हारिया बबेथिं थांगासिनो दङ, बेफोर गासै बाथ्राखौ बै माहारिबाद सानस्रि गोनां बेक्तिफोरा सानखाङो। गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफायाबो माहारिबाद सानस्रि थानायखायनो बै समनि बर' माहारिया गुबुन हारिजों नेवसिजानाय, गादब जानाय, सोबख' जानाय, मुगै जानाय, म्लेस होननानै सोंखारि जानाय बायदिसिना थासारिनिफ्राय बोखांनो थाखाय सानखांदोंमोन। दा बै माखासे बिथिंखौ नायोब्ला
दिनै जोङो गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफाखौ धोरोम फोसावनाय बिथिङावल' जोङो सावरायबा जानाय नङा, बा धोरोम गुरु हिसाबै बे नोजोरजोंल' जोङो सावरायनानै दोननो नाजायोब्ला जानाय नङा। दा बे आफाया गुबुन गुबुन बिथिङाव हाबा मावदों, आं बेखौ बुंजोबलिया। दा जाहैबाय आंनिया टपिकआ सोलोंथाइ बिथिङावबो बे आफाया खामानि मावलांदोंमोन। जे मोनसे समाजखौ बोखांनांगौब्ला, मोनसे समाजखौ जौगाहोनांगौब्ला बे समाजाव जोंनो सोलोंथाइ नांगोन। जाय समाजाव सोलोंथाइनि हारा गैया बै समाजा गोग्लैसोनायनिफ्राय जाखांख'नो हाया। जाय बेक्तिया गोग्गो सोलोंथाइ आजावनो हाया, गुन गोनां सोलोंथाइ आजावनो हाया, बै बेक्तिया मोजां सानखांनो हाया। आरो बै मानसिनि बेक्तिनि संसारा जाबायदि जौगानांगौ बेबायदि बबेबा बबेबा बिथिङाव जौगानो हाया। थिग बेबायदिनो जों समाजखौ बोखांनांगौब्ला जोंनि समाजनि साफ्रोमबो सुबुङानो लेखा गोरों जानांगोन। अब्लासो जोङो गाज्रि मोजांखौ सानखांनानै हारिखौ जोङो माबायदिब्ला जौगाहोनो हागोन, हारि हिसाबै बोरै थांनानै थानो हागोन, बिनि बाथ्राखौ सानखांनो हागोन। दा बै बाथ्राखौ सानखांनानै गुरुदेबा बै समावनो 1912 मायथाइयाव गवालपारा जिल्लानि डिसिखौ लोगो हमनानै सावरायनाय जादोंमोन जे बर'फोरखौ जोङो बेबायदि थासारिनिफ्राय बोखांनांगौब्ला, गोग्लैसोनाय थासारिनिफ्राय बोखांनांगौब्ला जोंनो सोलोंथाइ नांगोन। सोलोंथाइ नङाब्ला बर' समाजा मेगन गेवनाय नङा। बर' समाजा हारि हिसाबै थांनानै थानाय नंलिया, सानफा एफा गोमालांगासिनो दङ। सोरबाया जाथिखौनो एंगारनानै थांनो हमबाय। थिग बेबायदि मोनसे अलखदनिफ्राय बोखांनांगौब्ला जोंनो सोलोंथाइ नांगोन। दा सोलोंथाइ बिथिङाव जोङो जौगायोब्लानो हारिया हारि हिसाबै थांनानै थागोन। बे बाथ्राखौ साननानै बै समनि गवालपारानि डिसि एज ए लाइनि बिथांखौ लोगो हमनानै सावरायनाय जादोंमोन। बे लेखायैनो बै समनि चिफ कमिशनार आसाम प्रभिन्सनि आर्कदल आर्क होननाय बिथांखौ लोगो हमनानै गुरुदेब आफाया सावरायनानै थिपकायाव बर'फोर थानाय जायगायाव गिबि गिबि फरायसालि गायसनहोदों। आरो बेनिफ्रायनो बर' ओनसोलाव सोलोंथाइ लानायनि बेगरा रज'दों। नङाब्ला बर' ओनसोलफ्राव सोलोंथाइ गैयामोन। बर' ओनसोलफ्राव हान्था मेलानि मोजां राहा गैयामोन। जेराव बर' थायो बेयाव आसाम सरकारा सोलोंथाइनि जेबो बिथांखि थांखि लायामोन, फरायसालिफोर गायसनामोन। आरो बै समनि बर'फ्रा रावबो बेखौ सानखांजेनाखैमोन। एकमात्र पुरुष सानखांदोंमोन गुरुदेब आफाया। दा बै समनिफ्रायनो थिपकायाव जेब्ला बे एमइ स्कुल गायसननाय, एमभि स्कुलखौ, बिनिफ्रायनो बर'फोरनि गेजेराव सोलोंथाइनि बेगरा रज'बाय। बर' फिसाफ्रा सोलोंथाइ लानानै साफा साफा बेबायदिनो सानफा एफा लेखा गोरों जोंनि गेजेराव उजिबोबाय। बे गुरुदेब आफानि बिहोमायावनो, कन्ट्रिबिउसनावनो जोनोम जादों जोंनियाव, जायखौ जों दिनै थुनलाइनि फोथाराव गोबां सरसा खालामो, सावरायो। गोदोनि लिरगिरि बिथांमोन, बर'नि दैदेनगिरि बिथांमोन, सतिश चन्द्र बसुमतारी बिथांमोन, मदाराम ब्रह्म बिथांमोन, रुपनाथ ब्रह्म बिथांमोन, कमल कुमार ब्रह्म, प्रमद चन्द्र ब्रह्म, बै जोंनि लेखा गोरों बिथांमोना गुरुदेबनि सायाजों साफा साफा लेखा गोरों बेक्ति हिसाबै, साफा साफा साननो गोरों गोख्रों बेक्ति हिसाबै सिनायथि जानाय। बेबायदिनो दिनैनि नैबे जि जों थासारि मोनफैदों, बर'फ्रा दिनैनि जि मोनसे थासारियाव सफैदों, बे थासारिखौ लाबोनायनि गुदियावनो दङ गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफा। दा बर'फोरनि गेजेराव फरायसालि गायसननायल' नङा,
आरोबाव गुबुन गुबुन सोलोंथायावबो जोङो आवगायनांगोन। लेखा सोलोंनायाल' सोलोंथाइ नङा, थांनानै थानांगौब्ला गासै बिथिंथिंबो बर'फ्रा दावगानांगोन। मावनाय दांनायखौनो होन, नङा होनबा? दानाय लुनाय जेथिंबो जोङो आखा फाखा जानांगोन। बेखौ नोजोर बोनानै दा दिनै बर'फोरा जुदि बर' समाजा जौगानांगौब्ला आर्थिक अबस्थायाबो जौगानांगोन। दा आर्थिक अबस्था जौगानांगौब्ला जों माबायदि फालांगि मावगोन बिनिबोथ' जों सोलोंथाइ होनांगोन, बिनि गियान होनांगोन। बै बाथ्राफोरखौ सानखांनानै कालिचरन आफाया बर' आइजोफोरखौ एंगेज खालामनो थाखाय जि दाग्रा उइभिं खुलिनायनि बाथ्रा सावरायनानै डिसि बिथांजों सावरायनानै बै समावनो 30,000 रां एप्रुभ खालामनानै एलटमेन्ट लाबोनानै जि दानाय उइभिं सेन्टारफोर गायसननानै बर' आइजोफोरखौ जि दानो फोरोंनाय हाबाखौ मावलांदों। बेबो मोनसे सोलोंथाइ। बर' आइजोफोरा आखाइजों दानाय लुनाय बिद्या दङ, बे बिद्याया थांनानै थानांगोन। दा बेखौ नोजोर बोनानै गुरुदेब आफाया उइभिं सेन्टारबो खुलिनानै गालांदों बै समाव। नाथाय नै दिनैसो जोङो एसे बादुला जालांबाय, अलसिया जाबाय। जोंनि आखाइनि हाबाफोरखौ जों खोमानो हमबाय। बर' आइजोनि आखाइनि दानाय लुनायफ्रा गोमानो हमबाय। गुबुन हारिनि मेसिनाव दानाय गाननाय जोमनाय जों गाननो हमहांबाय आरोखि, एसे अलसिया जाहांबाय। आरो बै समावनो गुरुदेबा सानखांदोंमोन बर' आइजोनि दानाय लुनाया बर' आइजोनि आखाइयावनो जानांगोन। बिदिब्ला जोङो उइभिं सेन्टारफ्राव बर' आइजोफोरखौ जि दानो फोरोंनांगोन, आगर एरनो फोरोंनांगोन। बे बाथ्राखौ सिगांनो सानखांनानै ट्रेनिं होनाय जादोंमोन। स्कलारशिपबो होलायनाय जादोंमोन। जि दाग्राफोरनो 10 थाखा मासिक स्कलारशिप। जि दानाय उइभिंल' नङा, कारपेन्ट्रि, दंफां मिस्ट्रिनि जि ट्रेनिं सेन्टार, बेफोरखौबो गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ बै समावनो सानखांनानै जाथिया जाथि हिसाबै थांना थानांगौब्ला गासैबो सोलोंथाइखौनो लानांगोन। लेखा फरायनायजों लोगोसे बिजनेस मावनाय, आबाद मावनायनि सोलोंथाइ, बायदि बायदि बिथिंनि सोलोंथाइखौ नांगोन जोंनो हारियाव। बे गासै बिथिंजों जौगायोब्लासो जाथिया गेरेमसा हिसाबै थांनानै थागोन। बे बाथ्राखौ सानखांनानै दंफां बिजनेस मावग्राफोरनो ब्रह्म कम्पानि मुंनि कम्पानिबो खुलिनानै होनाय जादोंमोन। कारपेन्ट्रि खुलिनानै होदों सेन्टार। ट्रेनिं लाग्राफोरनो स्कलारशिप 5 खरै होदों मासाव। बेबायदि गुरुदेबा बेबस्था खालामनानै गालांदोंमोन। नाथाय जों दिनै संरैखा होनो हायाखै। दा दिनै गुरुदेब आफानि जि मोनसे बिहोमा, बे बिहोमाखौ जोङो गुबुन गुबुन बिथिङाव गोबां सावरायो। गासै बिथिंखौनो जों सावरायबाय थायो। दा आफानि बिहोमाखौ जों सावरायबाय थाबाल'थ' जानाय नङा। बेजों जों खारनो हादोंना हायाखै? बाबानि जि मोनसे सानस्रि आदर्श, बेखौ जों फोथांनानै लानो हादोंना हायाखै? जोंहा दिनै बेखौ रिभिउ खालामनायनि सम फैदों। जों बाबानि बुंनायजों खारफानो हादोंना हायाखै? समाजा बेबायदि गतिजों थांनो हादोंना हायाखै? जों दिनै रिभिउ खालामनांगौ जानानै फैदों। समाजाव गोग्गो सोलोंथाइ जुदि होनांगौब्ला जोंनो समाजानो गोग्गो थासारिबो जानांगोन। गिबियाव समाजा गोग्गो थासारि जाग्रोनांगोन। गोग्गो थासारिनि गेजेराव थानानैसो गोग्गो सोलोंथाइनि बेगराबो रज'गोन। जेराव थासारियानो गोग्गो नङा, बेहाय बोरै गोग्गो थासारि सोरजिनो, गोग्गो सोलोंथाइ बोरैहाय जों मोननो हानो? दा दिनै रिभिउ खालामबा जों नुयो गुरुदेबनि जि साननाय आदर्श, बिनि जोङो माब्लाबा माब्लाबा उल्था जों थांनाय जों नुयो। दा गुरुदेबा गोग्गो सोलोंथाइ होनो थाखायनो थासारिया गोग्गो जानांगोन होननानै बै समावनो गोबां जौ संनायफोरखौ बादा होदोंमोन। मानसिया इक'नमि जानांगौ होननानै दाउ अमा फिग्लुंना बुथारना जाग्लुंनायफोरखौ बादा होदोंमोन। बेखौ फियोब्ला रांखान्थि खामायनायनि थाखायसो फिनांगौ, जाग्लुं लोंलुंनि थाखाय नङा। बे बाथ्राखौ गोदोनो बादा होदोंमोन। दा बेबायदि जाग्लुं लोंलों थासारियाव जोंनि गथ' गथायखौ बोरै जों गोजोन थासारि होगोन? दा बे बाथ्राखौ सानखांनानै, बेनिखायनो
जाहाथे बर' समाजा गोग्गो थासारियाव थांनानै थायो आरो बे गोग्गो थासारियाव जोंनि जोलैफोरा गोग्गो सोलोंथाइ लानानै मोनसे गोग्गो समाज दानानै लानो हायो, गेरेमसा माहारि दानानै लानो हायो, बे बाथ्राखौ गोदोनो सानदोंमोन। दा बाबानि बिहोमा होनायखौथ' जों फोजोबनो हाया। सोलोंथाइ बिथिङाव जे बिहोमा होनाय बिनि आन्दोआवनो दङ समाजखौ मेगन गेंहोनाय, हारिखौ मेगन गेंहोनाय, मुगैजानाय थासारिनिफ्राय बोखांनाय। बे नोजोरजों बाबाया बै समावनो बर'फोरनि गेजेराव फरायसालिफोर गायसननानै सोलोंथाइ लानायनि खाबुखौ होनानै गालांदों। दा आङो रिभिउसो खालामनोसै। आङो आंनिफ्राय फंनैसो बुंनो सानदों दायो जे गुरुदेवा जि मोनसे आदर्शबान समाज जोंनाव लुबैदोंमोन, बे समाजखौ जोङो दिनै दानानै लानो हामारदोंना हामाराखै? दा जाबायदि थासारि, बे थासारिया गुरुदेव लुबैनाय थासारि नंमारगौना नंमारा, बेखौ जोंहा एसे बिजिरनायनि सम फैबाय। माब्लाबा जों एसे दोरोदलांबाय नामा, जों बेखौ नुयो। गुरुदेवनि जि मोनसे हास्थायनाय आदर्श बा मोनसे समाज दानाय, बे समाजनिफ्राय जों एसे गुस्लायलांफिनबाय नामा? जाय समाजखौ जोङो नाङा होननानै बै समाजनिफ्राय गुस्लायनानै फैबाय, बे समाजथिंनो जोङो थांफिननो नाजागासिनो दङ नामा? आं बेखौ माब्लाबा सानो। दा उदालगुरि जिल्लायाव हयथ' जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारिफ्रा बेसेबांल' गैयामोन ना, हयथ' गोबां थागोन आरो लाइमोनफोरबोथ' गोबां थागोन। दा दिनै नायबाय बेयाव आइमोना बांसिन दङ, बैसो गोनां संसार जाखानाय, लाइमोनफ्रा खम, ओमफ्राय आफामोना एसे खम। दा बेखौनो जोङो जुदि भैरब खन्द'आव मोनसे मोजां जानाय लोंनाय बानायनानै सायनासालिखौ खानानै बेहाय एसे रंजानाय इरिनाय जानाय लोंनाय खालामोब्ला हयथ' बे सायनासालिया थोनाय नङा ना? थोगोन जानो? थोनाय नङा खोमा, थोनाय नङा बे सायनासालिया। दानो बहाबा माबा मोनसे प्रग्राम जानाय लोंनाय गोनां प्रग्राम, जेरावनाखि जोङो एसे मदिराफोर बाहायनो हायो, नङा होनबा? फेग्रा मुवाफोर बाहायनो हायो, जोङो रंजानो मोसानो मोनो। बेबायदि मोनसे प्रग्राम जालाय, बे फोथाराबो थोनाय नङा, एकदम बुंजोबगोन लामा सामा गासिबो। बेबायदि दा थारमाने बै सिगां जि जाला लोंला माने समखौ ओरैनो आद्रि खालामनाय थासारि, बै थासारिखौनो जों दाबो मोजां मोनफिनो होननाय बा मोजां मोनहांफिनबाय जों बिथिं थांफिननो होननाय जाया होनबा बियो? बेखौ जोङो जुदि रिभिउ खालामनानै नायोब्ला दा बिदि जादों। दा जों बुंबाय थादों जोङो गोग्गो समाज दानि, हारिखौ गेरेमसा दानि, बुंगासिनो दङ, लेक्सारावसो बुंनाय जागासिनो दङ। प्रेक्टिकेलि जों बेसेबां दानो हामारदों? दैदेनगिरिफ्राबो लेक्सार होनानै थाङो, नङा होनबा? जातीय संगठनफोरनि दैदेनगिरिफ्राबो लेक्सार होयो, जों बे लेक्सारखौनो खोनाबाय थायो। नाथाय जाथिया बेनो बे जानानै दङ। नंगौ, किसु बिथिङाव जोंनाव सोलायनाय गुस्लायनाय फैदों। दाथ' राजखान्थि बिथिङाव नोगोद गोख्रों मोनसे बिफाव लासै। राजखान्थिनि ओंथि मिथियै मानसियाबो राजखान्थियाव ओंखारसै जोंनियाव, नङा होनबा? जोंनि बर' समाजाव, बर' हारियाव बिदि जालांबाय। न'खरफ्रोमबो राजखान्थिजों लोब्बा गोनां। मालाबा ओमफ्राय बे राजखान्थिनि गोरोबलायियावनो न'खरजों सिला गालायै बिदिबो जायो जोंनाव, बिदा फंबायनाव। दा बेफोरबायदि जोङो माने राजनितिकआव आग्रह आरोखि। बे बिथिंखौ नायोब्ला राजनितिकआव जोङो एसे सांग्रां जाबाय, मोजां जाबाय। गावनि मोन्थायखौ बिख'नो थाखाय बयबो एसे साननो गोरों जाबाय। माबायदि गभार्नेन्सखौ लाबोयोब्ला मोजां जागोन बेखौ साननायनि मोनसे जि दोहौ, बे दोहौआ बर'फोरनियाव फैबाय।
नाथाय जोङो एसे जोलै सोरजिनायखौ मेगन फिदिंनानै नायलाय आइमोन बाबामोन। जोंनि गथ' गथायखौ जोङो माबायदि थासारियाव फेदेरमारदों। अदालगुरियाव बा बे रौतायाव माबायदि आं बेखौ मिथिया। बर' गथ'फोर ना हारसा गथ'फोर मालाबालाय नुयो बिदिनो बायदिसिना लामाफ्राव थांनाय फैनाय। नाथाय जोंनि दिखियाजुलिखौनो आं रिफारेन्सआव लाबोनोसै आरोखि, आं दिखियाजुलिनि नालाय। माखासे जोंनि लाइमोनफोरा फरायनो गोसो गैयै जालांबाय। माने फेग्रा मुवाफोरजों गोजोमनानै थानो नागिरो, बिमा बिफानि बाथ्रा खोनासंनो नागिरा, फरायसालियाव फरायहैनो गोसो जाया, बेबायदि मोनसे थासारि। धोरोम मिटिंफ्राव फैया। दा दिनै लाइमोन आफादनि जेनेबा सावरायमेल, बेहाय लाइमोन फैया। हयथ' नोंथांमोननावबो खोमा, ओंखायनो लाइमोनफोर बारा गैया। जाखिनि दं बेयाव मावनाय दांनायाव बेस्थ' जानाय आरो खाथिनि जानो हागौ, ओमफ्राय हारिमु आफादनि जानो हागौ। जोंनि लाइमोनफ्रा बिदि जाबाय। जेरावनाखि मोजां बाथ्रा सावरायो, धोरोमनि बाथ्रा सावरायो, हारि दानायनि बाथ्रा सावरायो, समाज दानायनि बाथ्रा सावरायो, सोलोंथाइखौ माबायदिबा गोग्गो सोलोंथाइ आजावनो हायो बिनि बाथ्रा सावरायो, बैबायदि सावरायनायाव जोंनि लाइमोनफ्रा गोसो गैयै गैयै जालांबाय। नुजाथिया मन्दिरफ्राव थाङा, न'खराव फुजा फाथल जाबा जिरायफानो नागिरा, फुंनिफ्रायनो ओंखारनानै थाङो, बहा थाङो बहा थाङा। फरायनाय गारनायफ्राथ' गारनायखासै। गासिखौबो बुङाखै दे आं, माखासेया थिगैनो दङ, माखासेया बिमा बिफाखौ संसार जानायाव हेफाजाब होयो, मावो दाङो। नाथाय माखासेया अखानायब्लानो बिमा बिफानि थाखा फैसाजों बाइक दाब्रै खावनाय, बहाबा थांनाय, पार्टि जाहैनाय, लोगो दिगिजों बेरायहैनाय, बेबायदि थासारि जोंनाव गोबां दं। नोंथांमोननावसो दंना गैयाथाय मिथिया, खिन्थु थागोन नोंथांमोननावबो। निउस पेपार जोंबो मोनो नालाय, भैरब खन्द'आव दङ नामा पिकनिक स्पट, बहाबा ओरै मा होनो बगामाथियाव दङनो पिकनिक स्पट, बहाबा धाबायावनो रिजर्ट दङ। जेरावबोसै जोंनि समाजाव दा। आरो बेफोराव दा नै गोदान बोसोर फैलायबाय। दा गोदान बोसोरनि हयथ' दिनैबो भैरब खन्द'आव हयथ' दङदां 20टा 30टा पार्टि देक दामना मोसागासिनो खोमा। बेबायदि जालांबाय जोंनि लाइमोनफ्रा। जायाखै होनबा? दा बेबायदि थासारियाव जोंनि गथ' गथाया देरोब्ला जोंनि समाजालाय बिदिनो जाखागोन ना। जों सामफ्रामबो देक दामनानै पार्टि जानानै मोसाग्रा जों जाखासिगोन। जोंनि गथ' गथाया लेखा फराखौ बारा गोसो होआलाबासिनो बिमा बिफानाव दामि दामि गारि मथर बिनानै फेख्रायग्रा जासिगोन। सोरबाया बेबायदिनो अबथिरा गोबां जिउ गोमालांबाय। दुखु गोनां, उन्दैनिफ्राय खाङै बाङै बिमाया गोरबोआव 9 दान लाखिनानै जोनोम होनानै एसेबां दाव दाव मोज्लाय जोसि मोस्रोम जोसि फेदेरबाय। देरनानै बे गथ'आ बिमानि बाथ्रा खोनासङा, बिफानि बाथ्रा खोनासङा। बाइक मोनाब्ला आं फरायसालियाव थाङा डिमान्ड, कमप्रमाइसाव फैनोसै, बिमा बिफायाबो बायना होनांगौ जानोसै। बाइक लानानै लोगो दिगिनाव थांनाय फैनायावनो मालाबा अबथिरायै जिउ खहाबो गोबां जाबाय। गोबां बिमाया गावनि फिसा खोमाबाय, फरायफुनाय गथ'खौ। गोबां बिमा बिफाया बेबायदि गथ' खोमानांबाय। नाथाय बेबायदि जौ लोंनानै गारि सालायनानै आंनि फिसाया थैयै 18 बोसोर 17 बोसोराव होननानैथ' खाङाखैमोन। जोंनि गथ' गथायखौथ' बिदिनो खाङाखैमोन। जौ फाग्ला जाथों आंनि फिसाया होननानैथ' खाङा गथ'खौ। साफा साफा मोजां मानसि जाथों, समाजनि मोजां खामानि मावथों, न'खरखौ मोजाङै सुंथाग्रा जाथों, हारि दानायनि बाथ्रा सिन्था खालामथों, हादोरनि मोजां खामानि मावथों, गुबुन बायदि आंनि फिसायाबो गिदिर गोलाव मिथिजानाय जाथों। बयबो बिमा बिफानि सिन्था धारनाया, साननाय हनाय सिमाङा बेनो। नाथाय जोङो जोंनि सिमां बायदि जाजाया मानो? बोरै जानो? जों थासारिखौ सोरजिना होआखै, जों हायाखै, फेलें जादों जोङो थासारिखौ सोरजिनानै होनो। जोंनि गथ'आ उन्दैनिफ्राय न'खराव उन्दैनिफ्राय देरनाय जि मोनसे सम, बे समाव जोङो बे थासारिखौ होदों। उन्दै गथ'नि सिगाङाव आंनो जौ लोंदों, लोगो दिगि लाबोदों, आंनो पार्टि जादों,
आंनि गथ'आ आंखौनो नुगासिनो दङ। आंनि न'खराव आंनो हिनजाव हौवा दावराव जाबाय थादों, आंनो गाज्रि गाज्रि रावबो बुंदों, आंनो माखासे राब बाथ्राफोर बुंदों। आंनि गथ'आ राब बाथ्रा बुंग्रा जादों, गाज्रि गाज्रि राव बाहायग्रा जादों। जेरावबो थां समाजा जोंनो बिदि मोनसे बिथा खालामनानै दोनबाय जे जोंनि गथ'फ्रा बेयाव थाङोब्लानो बे थासारिखौ मोनो। रावबो दिनै बुंला, लेक्सारावल' बुङो, खामानि मावाखै प्रेक्टिकेलि। जुदि प्रेक्टिकेलि खामानि मावनायमोनब्ला बेबायदि थासारिया जोंनि गेजेराव जायामोन। दा गोग्गो सोलोंथाइ दानायखौ गुरुदेव आफाया गोदोनो गोग्गो सोलोंथाइ होनानै समाजखौ गोग्गो दानायनि मोनसे खामानि मावनायनि जोंनो बिथा सोरजिना गालांदोंमोन। दिनै बे आफाखौ जोङो सावरायनायल' जायो। जोंनि आफाया बारियाव गोबां गय गायनानै गालांबाय। जोंनि आफाया बिराद मावथिमोन। जोंनि आफाया गोबां हा सोरजिनानै गालांबाय। आफाया बिराद मावथिमोन। आफाया गोबां बिजाब लिरना गालांबाय। आफाया लिरगिरिमोन। आफाया गोबां धोरोमनि बाथ्रा बुंलांबाय। आफाया धोरोम गुरुमोन। बे आफानि बाथ्राखौ सावरायगासिनो खिन्थु आफाखौ आं फल' खालामदोंना खालामाखै? दा जोङो गुरुदेवखौ फल' खालामदोंना खालामाखै? ना जों सावराय आफाखौ अपमान होनो? जुदि आफाया सोरजिनानै गालांबायबा, हा बारि बागान गालांबायबा बेखौ जों सामलायनांसिगौ। गय बागान थाइबायबा ग्रोम ग्रोम जों बेखौ सामलायनांसिगौ। बबेथिंबा बारि बागाना गाज्रि जालांबाय नामा, हाग्रा दुलांबाय नामा, लामा लांगोना गाज्रि जालांबाय नामा, बेखौ जोङो दिनै फोसाबनांगौ। खिन्थु आफाया बिराद मोजां न' लुना गालांदों, आफाया गय बागान गायना गालांदों होनना बुंबाय थाबानो बे न'आ न' जाना थानाय नङा, गय बागाना गय बागान जानानै थानाय नङा। थिग जोंना बेबायदि जादों दिनै। नंगौ, सोलोंथायाव जौगादों, खिन्थु सोलोंथाइ लाब्लानो मानसिया गुन गोनां जाया। आरो गुन गोनां जायाब्ला बेखौ गुन गोनां सोलोंथाइ होननानैबो लाब गैया। गुन गोनां सोलोंथाइ लादोंब्ला मानसिया जिखिनि सोलोंथाइ लाबाय, मानसिया गुन गोनांबो जानांगोन। बिनि सिन्था धारनाया मोजांबो जानांगोन। सासे लेखा गोरों जानानै जौ फाग्ला जायोबा बेखौ बोरै गुन गोनां सोलोंथाइ लानाय होननानै बुंगोन? सासे अफिसार जानानै थाखा जाख्ल'ग्रा जायोब्ला बेखौ बोरै गुन गोनां सोलोंथाइ गोनां होननानै बुंगोन? सासे लेखा गोरों जानानै समाजखौ सोबख'नायनि बाथ्राल' सिन्था खालामोब्ला बेखौ बोरै गुन गोनां सोलोंथाइ लानाय सुबुं होननानै जों बुंगोन? सासे गोरों जानानै जुदि डकायथि मावोब्ला बेखौ जों बोरै गुन गोनां सोलोंथाइ लानाय होननानै बुंगोन? दा दिनै जोंनि जोलैफ्रा बिदि। दिनै साफ्रोमबो लेखा गोरोंआनो जुदि गुन गोनां जानायमोनब्ला दिनै हादोराव दावराव दावसिबो जायामोन, हादोरजों हादोर दाङाबाजिबो जानाय नङा, सोबख'नाय गादबनाय नासयनाय बेबो थानाय नङा। नाथाय गोरोंनि आखाइनिफ्रायनो दिनै बायदिसिना जालांदों। गोरोंनि मेलेमनिफ्रायनो जागायदों हादोराव गावस्रानाय, समाजाव गावस्रानाय, जाथियाव गावस्रालायनाय गोरोंनि मेलेमनिफ्रायनो जागायदों, रावबो रोङैनिफ्राय जागायाखै। दा दिनै जों बेखौ साननांगौ फैबाय। जों लेखा गोरों जानानै समाजनि थाखाय जेबो मावालाबासिनो जों गाज्रिल' सिन्था खालामबाय थायोब्ला जानाय नङा। दा दिनै जोंनि गार्जेनफ्रा फ्रायानो लेखा गोरों जाबाय। आरो जोंनि जि मोनसे जाखांफुनाय गार्जेन जि जाहांनायफोर, संसार जाहांनाय, बिथांमोना सिनसियार, लेखा गोरों। दिनै सायख'नांसिगौ समाजखौ फोसाबनायनि बिबानखौ लानांगौ। आरो बे जागायनांगोन न'निफ्रायनो, बे जागायनांगोन गामिनिफ्रायनो, बे जागायनांगोन मोनसे एलेखानिफ्रायनो। नङाब्ला सासे मानसिनि सिन्था धारनाजों समाजा गुस्लायनाय नङा। नों जुदि बेखौ हेफाजाब होआब्ला, जों जुदि खौसे आखाइ हमलायनानै खामानि मावाब्ला बे समाजा जौगानाय नङा। जोङो गथ' गथायखौ गोग्गो सोलोंथाइ होगोन होननानै खुगाजों बुंबाबो जानाय नङा। थासारिखौनो जों सोरजियाखैब्ला बे गोग्गो सोलोंथाइ बहा लागोन? लामानिफ्राय ससे ओंखारलाङोब्लानो लोगो दिगिजों बियो जुदि थांखु बिरि सिगारेट गान्जा सोबोब्ला बे गथ'आ बोरै गोग्गो सोलोंथाइ लागोन? लामानिफ्राय ससे ओंखारलाङोब्लानो जुदि पार्टियानो पार्टि जायोब्ला बे गथ'आ बोरै गोग्गो सोलोंथाइ लागोन? न'खराव जुदि जोङो फंसेबो मोजां बाथ्रा बोसोनखौनो होआब्ला, दायथ'खौनो लायाब्ला, आंनि गथ'आ सोलोंनानै बहा थांदों? स्कुलाव थांदों ना बहाबा थांदों? लोगोनाव थांमारदों ना बहाबा बेरायदों? बेखौनो जुदि जोङो दायथ' लानो हायाब्ला, अब्ला जोङो गोग्गो सोलोंथाइखौ बहा होनो हागोन जोङो? दा दिनै जों बेबायदि
माखासे बोलिबो जादों। थारैनो गथ' गथाय देरनानै जाबायदि मोनसे सिमां सुजुदोंमोन बिनि उल्था जानानै माखासे बिमा बिफाया बोलिबो जानांदों। गावनि गथ' गथायजों बुथारजानायबो दङ। ड्राग्स लोंनाय रागा खरियाफोरजों देथारजानाय बिमा बिफाबो दङ। जों नै दा निउस पर्टेलफ्राव मोनलाबायो मालाबा मालाबा जे बाइक बिनानै मोनैनि थाखायनो बिफाखौ देथारबायनो, थाखा बिनानै मोनैनि थाखायनो बिमाखौनो दानथारबायनो। दा बेफोरो सोर? बे जोंनि गासिबो जोलै। आरो बे बहा सोलोंखो दा? थारमाने उन्दैनिफ्राय जों बिनो सोलोंथाइखौनो होनो हायाखिसै। बेखौ जोङो नागारना होबाय, फ्रि उदां खालामनानै होबाय। गथ'आ जि गोसो बेखौनो मावलांबाय। देरखांनानैसो आंना गथ'आ अख्रा जाथारबायलै, खोथाखौनो खोनासंला, मा खालामबावगोन दा? सोरबाफोर एसे हायोब्ला बुजायदोलै, संगठनफ्रा एसे दायथ' लादोलै, जोङो ओमफ्राय मालायनो नागारना होनसै दायथ'खौ, नङा होनबा? जेराव सान हर उन्दैनिफ्राय आखाइ हमनानै बामनानै बोजबनानै ओंखाम दौनानै फेदेरनाय बिमा बिफायानो बाथ्राखौ लाहोनो हायाखैब्ला सोरबा सासे मानसिया फैनानै आधा घन्टा 1 घन्टा बुजायनानै गालांनायजों बे गथ'आ सोलायगोन ना? बबेबा मोनसे मेल मिथिङाव सासे दैदेनगिरिया 1 घन्टा लेक्सार होनायजों बे गथ'आ गुस्लायगोन ना? आरो गुस्लायगोनबो बोरै? बेबायदि गथ'फ्रा बेयाव फैखाया। बिदियाव मोजां बाथ्रा जेराव सावरायो बेबायदि क्वालिटिनि मानसिया फैखाया। अब्ला बिसोरनि खोमायाव नांहैयाब्ला बे बोरै गुस्लायगोन दा? दा बिसोरखौ गुस्लायहोथारनांगौब्ला न'खर, गामि, समाजा खामानि मावथारनांगोन। गामियाव गामिनि बेबस्थाफ्रा थिग जानांगोन। जोङो बेबायदि आलाय सिलाय हगारबाय थायोब्ला जानाय नङा। गाबोननो नों थैगोन, आं थैगोन, जोंनि गथ'फ्रा आलाय सिलाय जागोन, बेंगुरा जालांगोन। जौ फाग्लाजों बे संसाराव जायगा गैया। जौ फाग्लाया बिदिजों जानाय नङा। गान्जा फाग्लानि बियो नङा संसार। गान्जा सोबबाय थागोन, 30-35 बोसोर जायैनि सिगां थैगोन। जौ सोबबाय थागोन, 50 बोसोर जायैनि सिगांनो थैगोन। जोंनि जोलैया थैलांगोन। गुबुन हारिया दिनै फैगासिनो दङ। सोलोंथाइनिफ्राय लानानै गुबुन रांखान्थि आरजिनायनिफ्राय लानानै जोंखौ गादबबोगासिनो दं, साग्लोबबोगासिनो दङ। दा बे थासारियाव थावरिनांगौब्ला जोंनि गथ' गथायखौ जों दानिफ्रायनो सिदा नोजोरजों नोजोर लाखिनांगोन। आरो बिसोरखौ गोग्गो सोलोंथाइ होनायनि खामानिखौ जों मावनांगोन। न'खराव गोजोन थासारि सोरजिनांगोन। आइमोन आफामोन एसे खमाय बे आं रायखांनाय जिनिसफोरखौ। आरो गथ'फोरखौ दिनैनिफ्रायनो थागिदा सोरबाया लायाखैब्ला इंलिस मिडियामाव हगारदों, आंना प्राइभेट स्कुलाव हगारदों, लेखा गोरों जाबाय होननानै रंजाजाया। एसे नायनांगौ बियो समाजनि नेमखान्थिजों थांनो रोंदोंना रोङाखै, न'खराव गिदिर उन्दैखौ मान सनमान होनो रोंदोंना रोङाखै। आलासि दुमसि फैयोब्ला बिमा बिफाजों जिरायफानानै आलासिफोरजों फंसे माथो होनो रोंदोंना रोङाखै। बे ओंखारफायोना ओंखारफाया, बियो थांनानै लोगो दिगिजों मा खालामहैयो, बेफोरखौ नोजोर होनांगोन, बोसोन होनांगोन दानिफ्रायनो। देरबा नङाबा गाबबाबो जानाय नङा। गाबोननो पार्टि जाग्रा जाजोबगोन जोंनि जोलैफ्रा। समाजखान्थि जेबो मिथियै जागोन, समाजनि बेबस्थाया मा बेखौ मिथियै जागोन। दिनै जाहांलांगासिनो दङ। बिसोर समाजनि खान्थिनिफ्राय उदां जाजानो लुबैयो। लाइमोन होनना बुंनाय लोगो लोगो बेनो लाइमोननि सिन्ताधाराया जाहैबाय खाथेनानै दोननाय जिन्जिनिफ्राय गावखौ उदां खालामनो लुबैनाय। दा बेहाय जोङो सापर्ट होगासिनो दङ। जोंनि गथ' गथाया बहाबा माबा मोनसे गोरोन्थि मावोब्ला जों बेखौ लाखुमायो, जों बेखौ बासायो, बुजाया जोङो बेखौ। बिनि जानानै जों बानसयो। बेहायनो जोंनि गथ'फ्रा सापर्ट मोनो। दा गाज्रि खामानि मावनायनि लाइखौबो जोंनो होदों, समाजानो होदों, बिमा बिफायानो होदों। दिनै बिमा बिफाया दायथ' लायाबा समाजा बेखौ बुंनानै खुनु दायथ' लानो हानाय नङा। दा ओंखायनो आङो साफ्रोमबो आइ आफामोनखौ, जोंनि भक्त आइमोन आफामोनखौ खावलायो, जोंनि न'खराव जोंनि गथ' गथायफोरखौ धोरोमसालाफ्राव लांफानांगौ, इसोर सिबिनायाव लांफानांगौ। आं दिनै ब्रह्म धोरोम सिबियारि आइ आफामोननि बाथ्राखौल' बुङाखै, गासै एज ए हल बर' जाथिनि बाथ्राखौनो आं दिनै बुंगोन। गुबुन गुबुन धोरोमाव थाग्राफोरखौबो आं बुंगोन, लाइमोनफोरखौ, जे जोङो जेब्लाबो गावखौ धोरोमाव सर'नागत खालामनांगौ।
धोरोमाव जोङो फैनांगौ, एसेब्लाबो धोरोमनि बाथ्रा खोनासंनांगौ। धोरोमनि बाथ्रा खोनासङोब्ला गावखौ हमथानायनि सक्तिया बारायो, मोजां बाथ्रा सानखांनायनि सक्तिया बारायो। जेब्ला बिमा बिफानि फारसे अनखांनाय फैगोन, मान होनो रोंगोन, समाजखौबो मान होनो रोंगोन, अब्लानो साफा साफा मोजां मानसि जागोन। दा बे थासारिखौ जोङो न'खरनिफ्रायनो जागायनांगोन। आइ आफामोना गथ'फोरखौ लाफानांगोन। जायफ्रा न'खराव जयग' होबाय थायो जयग'आव लाफानांगोन, बाथ्रा सावरायनांगोन। न'खराव जयग' होयोफ्रा गामिनि मन्दिरफ्राव जयग' जायोब्ला लेंलांजोबनांगोन। जोङो दायथ' लानांगोन। दायथ' लायाबा जों बेबायदि मेल मिटिं खुंनानै, सेमिनार खुंनानै, शास्त्र बिसार खालामनानै, शास्त्रनि बाथ्रा खोनासंनानै जेबो जानाय नङा। गुस्लायनांगोन, गोसो जानानै गुस्लायथारनांगोन। समाजखौ जों दागोन होननानै दायथ' लानांगोन। गामि समाजा, न'खरफ्रोमबो बर' समाजनि मानसिफ्रा दायथ' लानांगोन। गावनो सोलायनांगोन। रावबो सोलायहोनो हाया गाव सोलायाबा। आरो आं खावलायगोन, थांना थानाय समावनो जों बेखौ मावनांगोन। नों गोथां समावनो नोंनि गथ' गथायखौ थिग खालामना गालांखा, नङाब्ला नों थैखांनायनि उनाव नोंनि गथ' गथाया मा थासारिजों बोलि जागोन रावबो मिथिनाय नङा। हयथ' गाबोननो जुदि आंनि गथ'आ फाग्ला जग्ला जानानै थादोंब्ला आं थैखांनायनि उनावहाय समाजा बेखौ हयथ' सैमाफोरबायदि सै लैलै खालामनो हागौ। बे बाथ्राखौ सान, गोथां समावनो आङो आंनि गथ'खौ मोजाङै दानानै गालांगोन। आरो समाजनि बाथ्रा सान, गावनि गथ'निल' नङा, गुबुनखौबो जुदि नुदोंब्ला बादा हो, थासारिखौ सोरजि। मानो होनबा बेवहाय नोंनिल' गथ' थाया, बयनिबो गथ' थायो। आरो रावनिबो गथ'आ न' गंसेयावनो उन्दैनिफ्राय थानानै देरा। आदै मादै, आइ आफा, समाजनि मानसिफोरजों नालि गुलि थांलाय फैलायसो जोंनि गथ'आ देरो। फरायसालियाव थांगोन, सोलोंथाइ लाहैगोन, बायदिसिना लोगो मोनगोन। बै फरायसालियाव थांनाय बायदिसिना जाथि जन'गुस्थुफोरनि गथ'फोर, बिसोरखौ जों लोगो मोनहैगोन। जोंनि गथ'फ्रा बिसोरजों आरो मार्साप जाहैफिनगोन, मिक्स जाहैफिनगोन। दा जाहाथे मिक्स जाहैया, बिनि थाखाय जोङो जोंनि न'खरावनो बेखौ राफोद खालामनांगोन। जोंनि गामियावनो बेखौ जों राफोद खालामनांगोन। नङाब्ला जेबो जानाय नङा। ओंखायनो आं गले गले खावलायदों, गोथां समावनो जोङो जि मावनांगौ समाजनि थाखाय मावखा। एना एनि दाजा, माबा मोनसे मावनानै गालां। लाइमोनफोरखौबो आं खावलायगोन, सम थानायावनो दानो गियान आरजि, सोलोंथाइ आजाव, गोग्गो सोलोंथाइ आजाव। आरो गावखौ गसंथानो सासे गोख्रों मानसि हिसाबै दानानै ला। नङाब्ला बे समखौ मोनफिननाय नङा। जों दिनै फैफिनला। मालाबा मालाबा आंबो सानो, लाइमोन जानायमोनबा आं जागायनायनिफ्राय आं बिदि मावगौमोन होननानै। नाथाय रावबो सुबुङा रिभार्स जानानै खामानि मावफिननो हाया, फावसायबोफिननो हाया। बैसोआ थिना, थांगासिनो दं। जोङो खाथिनिफ्राय खाथि गोथै हाखरथिं थांगासिनो दङ सानफ्रामबो, आगानसे। गोथै हाखर मोनैनि सिगांनो माव, दानो सिन्था खालामखा। मोजां समाजनि मोजां माव, बेले बेजे दासान। रावखौबो रायखुमानो नाङा। बयखौबो खौसे अनलायनानै खामानि माव, होनबानो थासारिया गाबोननो थिग जागोन। दा ओंखायनो आङो खावलायबाय, गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफानि जि मोनसे सिमां, समाजखौ जोङो फोसाबनांगौब्ला, समाजखौ जोङो गुस्लाय होनांगौब्ला जोंनो गोग्गो सोलोंथाइ नांगोन। बे बाथ्राखौ गोदोनो आफाया सानखांनानै जोंनि गेजेराव फरायसालि गायसननानै होलांदोंमोन। दाथ' जोंनि गेजेराव गोबां फरायसालिफोर दंसै, गामि दंसै। जेरावबो मोजां कुवालिटिनि फरायसालिफोर दंसै। बेफ्राव जोंनि गथ'फोरखौ जोङो मोजां सोलोंथाइ होनांगोन। आरो थासारिखौ नोजोर होनांगोन। जोङो सोलोंथाइल' होबा जानाय नङा। नङाबा सोलोंथाइ होखांनायनि उनावहाय जुदि बे गथ'आ मोजां जायाब्ला, आं दहाय बुंनायफोर बायदि जायोब्ला, रागियाल जायोब्ला, गाज्रि खामानि मावग्रा जायोब्ला, थगायसुला जायोब्ला, बिमा बिफाजों जेब्लाबो दुमदाखाल जायोब्ला, अब्ला बेखौ सोलोंथाइ होनायनि जेबो लाब थानाय नङा, ओंथि थानाय नङा। जाहाथे जोंनि फरायसाफ्रा सोलोंथाइ लानायजों लोगोसे साननाय हनायाबो गेवलांसारो, न'खरनि बाथ्रा सिन्था खालामनो हायो, मोजां गाज्रि सायख'नो हायो। बेबायदि सोलोंथाइ होनो जोङो नाजानांगोन। आरो बिनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन। जोंनि गथ'फोरजों जोङो लोगो जानांगोन।
हगारसारना होनो मोननाय नङा। देरफुनाय गथ'फोरजों बिमा बिफाफ्रा लोगो जानांगोन, हिन्जावसा गथ'फोरजों बिमाफ्रा लोगो जानांगोन, हाथाय बाजार थांनो बिमा बिफाफ्रानो थांफानांगोन, बिमायानो दैथिंनांगोन, बहाबा गान बोजोना नायनो बिमाया थांफानांगोन। ओरैनो लोगोजों दिगिजों थांदों होननानै हगार हरोब्ला बबे समाव जोंनि गथ'आ मा थासारिजों मोगा मोगि जागोन जों मिथिस्लाबा, बेबायदिनो दैदेनलाङो। दा ओंखायनो आं बेखिनिखौ बुंबाय। जोंहा आरो दंबावो फुंखा सुबुं कलेजनि प्रफेसार आंनिनो बिदा दङ। बाबाया गासै बाथ्राखौ बुंगोन, टपिकआ गुवार। दा एसे एनै बे बाबानि आन्थोरावसो आंबो एसे हाबफ्लांहैगुलायबाय। दा सोलोंथाइ बिथिङाव बाथ्रा बुंनो थाङोब्ला बेफोरखौ बुंनांगौ जायो। दा जोंनि गेजेराव सोलोंथाइया दासिमबो गेवलांसाराखै। बेनि थाखाय जोङो मोजां गाज्रिखौ साननो हानाय दासिमबो जोङो जाजोबनो हायाखै। जायनि थाखाय जों सम सम माब्लाबा जा मोनसे गोथार थांखि आजावनांगौ, बे थांखि आजावनायफ्राव जोङो गोनो गोथो जानानै सिलिंलाङो। खौसे जानो हालायै हारियाव बेफोरबायदि मोनसे थासारिया जोंनि गेजेराव जाबाय थायो। थ' ओंखायनो आसा खालामदों जोङो बयबो गुरुदेबनि जि मोनसे बोसोन, बे बोसोनखौ जों फालिगोन। आं बेखौ आसा खालामबाय। बयनिसिमबो आंनि खुलुमनाय जासिनानै आंनि बुंनायाव जुदि माबाफोर गेना गोरोन्थिफोर जालांबायब्ला नोंथांमोन बयनिसिमबो निमाहा बिबाय। आफा परम ब्रह्मनियावबो आं निमाहा बिबाय। बेखिनिखौनो बुंनानै आङो दिनैनि जि आंनि बिबुंथि बेखौ फोजोबनाय जाबाय। औ